खुलुमबाय आंनि मुङा थरायना मनमति औवारी जिल्ला धेमाजि बियाब सिमेन्ट बाराय नं 141 आं दायो सेथि दिंखनाव हांख्रायनाय आरज मेथाइ खननो सिगांदों। मेथाइनि गिबि सिरि फै आफा बोराइ बाथौ। जोंखौ अनसायना आफा जोंनि सेराव फै जों बावना होनायखौ नों आजावफै जों बावना जोंखौ अनसायना आफा जोंनि सेराव फै जों बावना होनायखौ नों आजावफै जों बावना गोथार गोसो लानानै आखाइ फारनै खबजबना हान्थु खेरायना अ आफा
बावना होनायखौ नों आजावफै आफा बोराइ बाथौ फै आफा बोराइ बाथौ जोंखौ अनसायना आफा जोंनि सेराव फै जोंखौ अनसायना आफा जोंनि सेराव फै